हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जोंनि बर' सावथुन मुलुगनि मोनसे समनि जोबोर मुंदांखा आरो जोबोर टेलेन्टेड फावखुंग्रि बिथां गितानजलि बसुमतारी ब्रह्मनि सोमोन्दै। बिथां गितानजलि बसुमतारीया जोंनि बर' सावथुन मुलुगाव गोबांथार बिहोमा जगायबोदों। बिथांनि सावथुनफोराव फाव खालामनाया थारैनो जोबोर मेहेरगोनां आरो गोसो बोनो हाथावमोन। दासान्दि बिथाङा बर' सावथुन मुलुगनिफ्राय गोजानाव दंथ'यो। थामहिनबा बिथांखौ आथिखालाव जेबो गोदान सावथुनफोराव फाव खालामनाय नुनो मोनलिया। बिथांनि हम टाउनआ जादों क'क्राझार आरो बिथांनि जोनोमा जादोंमोन 12 एप्रिल 1987 मायथाइयाव। अब्ला बिथांनि बैसोआ दा 34 बोसोर आरो बिथाङा जुलि जाबाय आरो बिथांहा दायो सासे फिसाज्लाबो दङ। बिथां गितानजलि बसुमतारी ब्रह्मआ जोंनि बर' सावथुन मुलुगाव आबुं सावथुन आरो मिउजिक भिडिअ'सफोराव फाव खालामनानै गोबांथार बिहोमा जगायबोदों आरो जोंनि बर' सावथुन मुलुगखौ गोजौ फारसे दावखोहोबोदों। बिथाङा फाव खालामनाय मोन्नैसो मुंदांखा बर' सावथुनफोरा जादों फारियै प्रसेनजित ब्रह्म बिथांनि स्ट'री आरो डिरेक्सन होनायाव सोरमांगा फिल्म प्रडाक्शननिफ्राय बिखुनजो नाम्बार 1 सावथुनाव बिथाङा फाव खालामदोंमोन आरो बे सावथुना नायनो थाखाय जोबोरैनो मोजां जादोंमोन आरो नायगिरिफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो आरो रंजाखांहोनो हादोंमोन। आरो बे सावथुनाव बिथांजों लोगोसे फावखुंगुर महरै फाव खालामफादोंमोन सन्जीब, रन्जित आरो नन्द बिथांमोनहा। आरो बेनि उनाव बिथाङा टुलु बर' बिथांनि स्ट'री आरो डिरेक्सन होनायाव अन्नायनि दौलेन बर' सावथुनावबो फाव खालामदोंमोन आरो बे सावथुनाव बिथांजों लोगोसे फावखुंगुर महरै फाव खालामदोंमोन रुंसारि दिलीप बसुमतारी बिथाङा। आरो बेनि उनाव बिथांनि खाफालनि लिरनाय बर' सावथुना निजोरा फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय रजेन नार्जारी बिथांनि डिरेक्सन होनायाव ओंखारो आरो बे सावथुनाव फावखुंगुर महरै फाव खालामदोंमोन आदेम आरो उरायदाव बिथांमोनहा। बे खाफालनि लिरनाय सावथुनाबो नायनो थाखाय जोबोरैनो मेहेरगोनां जादोंमोन आरो बयबो अनसायनानै लादोंमोन। आरो बेनि उनाव बिथाङा फाव खालामनाय जेथो सावथुना मोसाखावरि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय ओंखारदोंमोन आरो बे सावथुनखौ डिरेक्सन खालामदोंमोन खनीन्द्र बड'सा बिथाङा आरो बे सावथुनाव फावखुंगुर महरै फाव खालामदोंमोन दोमैलु आरो निकुन्जय बिथांमोनहा। बेनि उनाव बिथांनि फाथैलाइ बिसिनाय समाजारि सावथुना मोसाखावरि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय ओंखारदोंमोन आरो बे सावथुनखौ डिरेक्सन खालामदोंमोन खनीन्द्र बड'सा बिथाङा आरो फावखुंगुर महरै फाव खालामदोंमोन दैमालु, मन'जित आरो निकुन्जय बिथांमोनहा। बे सावथुनाबो नायनो थाखाय जोबोरैनो मेहेरगोनां जादोंमोन आरो नायगिरिफोरा बयबो अनसायनानै लादोंमोन। बेनि अनगायैबो बिथां गितानजलि बसुमतारी ब्रह्मआ गोबांथार बड' मिउजिक भिडिअ'सफोरावनो फाव खालामदोंमोन। बिथांनि सोमोन्दै आपडेटआ बेखिनिल'सैमोन। नोंथांमोनहा आपडेट भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबायब्ला भिडिअ'खौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौबो दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसेनो सेरावनो थानाय नटिफिकेशननि बेल आइकनखौबो अलाव थुनानै होदो जाहाथे आंनि बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ'सफोरनि आपडेट्स लानानै फैयोब्ला नोंथांनिसिम नटिफिकेशना गोख्रैनो सौहैयो। आरो लोगोसेनो डिस्क्रिप्शनाव नोंथांमोनहा आंनि फेसबुक आरो इन्स्टाग्राम आइडिनि लिंकखौ मोननो हागोन। नोंथांमोनहा आंनो माबाफोर आपडेट फोरमायहरनो एबा सोंहरनो गोनां दङब्ला आंनो इन्स्टाग्राम आरो फेसबुकनि गेजेरजोंनो मेसेज खालामनानै सोंहरनो हागोन।